आंनि मुङा दुलाल बसुमतारी। आं जाहैबाय बे सिडली चिरां माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटिनि सासे सेक्रेटारि हिसाबै बिअडिजों गायसनजादों। बे माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटिनि चेयारमेनानो जाहैबाय जोंनि सिडली चिरां एलएसिनि एमएलए मानगोनां जयन्त बसुमतारी सार, बिथाङानो चेयारमेन। बेजों लोगोसे इएम बिथांमोनबो दङ। बे माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटियाव शेयार हल्डार हिसाबै जोंहा दिनैसिम 50 जन बायदिल' दं, नाथाय जोंहा टारगेट हिसाबै 200 जन बायदि जोङो शेयार हल्डार लागोन। दा ओंखायनो बे माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटि जेब्लानाखि जागोन, जों बेवहाय बे ओनसोलनि जायगानि मानसिफोरखौनो मेम्बारशिप हिसाबै शेयार हल्डार हिसाबै जोङो रिक्रुटमेन्ट ड्राइभ बायदि जों लानाय जागोन आरोखि। दा बे क'अपारेटिभ ससाइटिखौ जोङो थांनाय बोसोरनि 2022नि 10 आगस्टआवहाय जों रेजिस्टार खालामनो हानाय जादों। माखासे सेंग्राफोर बिसोरो स्ट्रंलि अप'ज खालामलाबायदों आरो बिसोर बुंनो नागिरदों जे बे एग्र'बेस क'अपारेटिभ ससाइटिखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनायाव जोङो सोङा हवा बा माखासे मानसिफोरनिफ्राय कनसेन्ट लाया हसिया जों बे खामानिखौ मावनो नागिरदों होननानै। नाथाय जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो एमएलए सारनि दैदेननायावहायनो माखासे लिडारफ्रा फैनानै बे जायगायावहायनो जों हाखौ आइडेन्टिफाइ खालामफैदोंमोन आरो बे जायगानि माखासे मेलेमजिबि बिथांमोनजों गावबुराफोर बिथांमोनजों जोङो खेबथाम खेबब्रै जों सावरायदों। बेवहाय बिथांमोनहा जोंनि परबत जरानि गावबुरायानो होन, परबत जरानिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारियानो होन, लोगोसे जोंनि नाम्बार 1 लन्थिबारिनि गावबुरायानो होन, लोगोसे नाम्बार 2 लन्थिबारिनि जोंनि गावबुरा बिथांमोनानो होन, बिथांमोना गासैबो बाहाय प्रेजेन्ट दंजोबोमोन। लोगोसे बै समावहाय जेब्लानाखि जोङो बे क'अपारेटिभ ससाइटिनि माखासे एक्टिभिटि बेखौ शेयार खालामदोंमोन, बे समाव बिथांमोनहा गोबां मोजां मोननायजों लोगोसे बिदि डेभेलपमेन्ट खामानि जायोब्ला जोंनियाव गोबां मानसिबो हाबनानै थानो हागोन। लोगोसे इभेन बे सम्पतिया फैयोब्ला बे साखाथि फाखाथियाव थानाय माखासे दैनि जे रुगुंफोर बेफोरबो प्रटेक्सन जागोन होननानै जोंनि एमएलए सारा बुंनायावहाय बिथांमोनहा रंजानायजों आफाबो खबदोंमोन। नाथाय नैबे मुहुर्त समावहाय बिथांमोननिफ्रायनो माखासे सेंग्राफोर ओंखारनानै सोरबा जों होनो हाया, जोंहा बाहाय स्ट्रं अप'ज खालामनाय दङ होननानै बुंथिनो सानदों आरोखि। मिटिं लिङाखै, जोंखौ मिथिहोआखै बायदि बायदि होननानै। दा आंनि नामखौबो मख'लायदों, बिथाङानो बे खामानिखौ मावनो नागिरदों माखासे लिडारफोरखौ आखायाव लानानै। आं सासे सेक्रेटारि हिसाबै ससाइटिनि चेयारमेननि इन्सट्राक्सन बायदि बा बिअडिनि इन्सट्राक्सन बायदि माखासे खामानि इनिशियेल खामानिफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायावहाय आंहा दायथ' दं हिसाबै आङो जायगानि मेम्बार्सफोरखौ लानानै खामानिखौ इनिशियेट खालामदों, जिहेतु बिथांमोनानो आंनो इन्सट्राक्सन हरबाय थादों। बेजों लोगोसे 4 थारिख डिसेम्बर बेवहाय जोंनि प्रमद बर' CM सार बिटिआरनि बिथाङा बे जायगाखौ फाउन्डेसन खालामनोबो फैगासिनो दं। मोनसे मास गेदारिं लानाय जादों जोंना निसिमायावनो खैला मैलायाव। बेजों लोगोसे माखासे फाउन्डेसनफोर दं जोंहाय, जेराव जोंनिया हाजो मावरियावहाय मोनसे गेदेर स्लुइस गेट दं 30 कौटि बायदिनि, लोगोसे बै बान्दोगुरि सेरफांगुरियाव 9 कौटिनि मोननै ब्रिज दं, बेफोरखौ फाउन्डेसन खालामगोन। जोंनि पार्टि ब्लक अफिसनिबो फाउन्डेसन खालामगोन। बेफोरखौ फाउन्डेसन खालामनायजों लोगोसे बेखौबो फाउन्डेसन खालामनो होननानै नेम प्लेट बायदि बायदि कमप्लिटलि रेडि जाजोब्बाय। दा बेखौ लानानैनो आं सासे सेक्रेटारि हिसाबै बे माखासे लेन्ड क्लिनिं आरो माखासे दिंखिया बिफांफोर दङ, जों बेखौ एवनायखौनो बिथांमोनहा दंफां दानफायदों मा दानफायदों होननानै ओरैहाय रं मेसेज हरनानै फरेस्टनि मानसिफोरखौ बा SSBफोरखौ लिंहरनानै गारि सावनो मानो होननानै हुलुस थुलुस खालामदों, रायजोफोरखौ बिदि थुनजुलायनानै हुलुस थुलुस खालामफैदोंमोन। उनाव बिथांमोनहा डिपार्टमेन्टनि मानसिफोर फरेस्टनि होन SSB होन बिथांमोनहा नायनानै नुफैबाय खामानिया बिदि जायाखै, दंफां दानफायनायबो जायाखै, फांसेबो दंफांबो नुवाखै। जेब्लानाखि बिथांमोना सोङो बिसोर जेबो उत्तर होनो हायाखिसै। दा बेबायदि रं मेसेजजों बे जायगानि मानसिफोरखौ, बे गरिब दुखिया मानसिफोरखौ, सादारन मानसिफोरखौ बिथांमोनहा मिसलेट खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। गोबां गोग्लैसोनाय बेखार जोंनि सेंग्राफोर आरो माखासे जनसाधारन गैजायै महिलाफोर जायफ्रा ना गुरनानै जायो, जायफ्रा ट्रेक्टरफ्राव थाङो, बेफोरखौ जोङो बे जायगायावनो खमसे खम सानसेयावनो 100निफ्राय 150 जन जनसाधारन मानसिफोरखौ एंगेज खालामनो हागोन होननानै जों मिजिं खालामदों। बे एग्रिकालसारेल एक्टिभिटिनि गेजेरजों जोंनि बे खैला मैला लन्थिबारि 1 नं, लन्थिबारि 2 नं, परबतजरा, बेजों लोगोसे बे साखाथि फाखाथि खैला मैलानि ओनसोलनि मानसिफ्रा बेवहाय फैनानै दिल्ली बम्बाइआव थांनायनिफ्राय गावसिनि न'खर सुंनायावहाय निस्सय जायगायावनो थानानै एसेब्लाबो अनसुंथाइ बा हेफाजाबखौ मोनगोन होननानै आं मिजिं खालामदों।